गिबियावनो आङो निउस पर्टेल बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ जासिगोरो आरो लोगोसे दिनै जोङो वेस्ट मालिगाव प्राइमारिनि आङो सासे एसिस्टेन्ट सेक्रेटारि जानानै आं बेखौनो फोरमायथिनो सानदों। मानो होनना बुङोबा जोंना जेनाखि मोनसे मैयानि दिनाव केलेंकारि जादों। खारन मानो होनबा बिथांमोनहा जेनाखि बिजेपिआव राजीब बांगाल सारजों थांदों बनरगाव समस्तिनि एक्सुअलि नंगौ बिथांमोना थांदों। दा बिसोरनि थांनायनि जाहोना जाहैबाय ओरैबायदि माने बिपिएफ हिसाबै बिसोर थांदों आरो बिपिएफनिफ्राय जोंनि जेनाखि इउपिपिएल दोलोआव फैनो होननानै रायलायबाय थादोंमोन, नाथाय जों बिसोरखौ लाथ'नाय जायाखैमोन। दसेखौ जों जेन'बा रायलायनायजों लोगोसे मास मोनसे मास मोननैखौ जोङो नेथ' होयो। दा नेथ'नो हायैनि दारैहाय बिथांमोनहा बिसोरजों थांदों, जोंहा थांनायनि सायाव खहा गैया। मानो होनोबा मानसिनि माखासे माबाफोरखौ सभाबफोरखौ जोंना इउपिपिएल दोलोआ सायख'गोरो। दा बेजों लोगोसे दिनै बिपिएफनिफ्राय बुंबाय जेन'बा इउपिपिएलनि जेनाखि सोद्रोमाफोर बिथांमोनहा बिजेपि दोलोआवसो थांदों, नाथाय जोंनि दोलोनिफ्राय थाङाखै, जोंहा खहा गैया होनना बुङो। दा बेनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायथियो, सिगां समाव जोंनि गामियावनो जर्दानपुरावनो दिनै गासिबो बिपिएफजोंमोन। दिनै बिपिएफनि जेनाखि मावनाय, बिपिएफनि जेनाखि सभाब, बेखौ रागा जोंनानै गाज्रि मोननानै गासिबो इउपिपिएल दोलोआव लोब लोब फैदों। दिनै बुंनो थाङोबा जोंनि माबायावहाय जर्दानपुरावहाय वेस्ट मालिगावनि सिङाव थानाय जर्दानपुरावहाय दिनै जेन'बा साथाम साब्रैल'सै बिपिएफआनो, दिनै बिपिएफआनो गैला। दा बेखौनो बुंगोन जोङो, मानो होनोबा बै समावहाय पिएम किसाननि बेलायावहाय पिएम किसानखौ गावसिनि जेनाखि बिपिएफनि फरमे बा नेता बिथांमोनहाल' गावसोरल' सोर जादोंमोन। जेब्लानाखि दाना बिनि उनावहाय बिजेपिजों इउपिपिएलजों जथाय सरखार दानायनि बेलायावहायसो बिथांमोनखौ मिथिबाय पिएम किसान दङ होननानै। दिनै पिएम किसानखौ मुसुं मासे मिथियाखै, रायजो राजाफ्राबो मिथियाखै आरो रावनोबो होनो हायैनि जाहोनाव दिनै बिपिएफखौ गाज्रि मोननानै रागा जोंनानै इउपिपिएलआव हाला हाला हाबगासिनो दङ। आरो आङो दिनै बुंबावगोन, मानो होनबा जोंना मानब गेदेर MCLA लरेन्स इस्लारि साराबो दिनै रावखौबो बिपिएफ इउपिपिएल बुङालासिनो दिनै जेनाखि गावनि अनसुंथाइ होनांगौ, गावनि सहाय होनांगौ, बे सहायखौ दिनै फारि फारि होगासिनो दङ। दिनै मोनफ्रोमबो मन्दिर मस्जिद बा गिर्जा मोनसे अनसुंथाइनि गेजेरजों 3 लाख खरि जेन'बा मोनसे गामि हलै बे मोनसे जेन'बा रायजोनि सेबा खालामग्रा जायगाखौ जेन'बा डेभेलप जाथों होननानै बिथाङा होबाय थादों। दिनै बेखौ लानानै आङो बुंबावगोन, दिनै इउपिपिएलआ ओरैबायदि मावदों, मानब गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननाय जेनाखि इउपिपिएल दोलोआ ओरैबायदि खामानि मावबाय, बयनोबो पाब्लिकफोरनो गावनि कर्मिफोरल' नङालासिनो कर्मिफोरखौ दोनथ'नानै पाब्लिकफोरनोसो बांसिन अनसुंथाइ होदों। मानो होनना बुङोबा अरुणोदयनिफ्राय लानानै आइ बिथांखि अनसाय बिथांखिनिफ्राय लानानै बहुद बायदिसिना आसनिनि गेजेरजों रायजो राजाफोरनो अनसुंथाइ होगासिनो दङ। दिनै बन बोनानै जाग्रा बिथांमोनाबो बुंदों दिनै बन बोनानै जागासिनो दङ होननानै। बन बोनाया एक्सुवेलि इउपिपिएल सरखार फैनायजों लोगोसे बन बोनाया बहुद खम जाबाय। बिसिनि समाव बिराद ओरैबायदि बन बोनानै सोलिनांदोंमोन। बुंनो थाङोबा नैबे मोनसे दंबायो, जेनाखि आन्दालन समाव जाय आन्दालनाव दावराव समावहाय जेरैबायदि गुबुन जाथिफोरजों जिनाहारि खालामजादों, नङा होमबा? जिनाहारि खालामजानायनि बेलायावहाय बिटिसि एकर्ड जादों। बिटिसि एकर्डआव दिनै बिपिएफ हान्जाया मालाबाबो बिसिनि थाखाय खबर लायाखैमोन, बिसिनि थाखाय मालाबाबो माबा मोनसे राहाबो दिरुनाखैमोन। दिनै मानब गेदेर प्रमद बर' सारा बिटिआर एकर्डजों लोगोसे दिनै बिसिनोबो 1 लाख खरि माने बाजेट खालामगासिनो दङ। बिथांमोनहाबो मोनफुंलांगोन आरो रावबो बेयाव गोदाव सोराव जानायनि जेबो माबा उद्देश्यखौ आं नुहुराखै। बेखौ मोजां मोननानै दिनै इउपिपिएलनि जेनाखि मिहि जेनाखि आदर्शजों खामानि मावनाय, जेनाखि नांलाय खमलाय गैयै सान्थि भाबै खामानि मावनायखौ नुनानै बिपिएफ दोलोनि सुबुंफ्रा दिनै कर्मिफ्रा दिनै माने गोजोननायखौ नुहुरनानै सान्थिखौ नुहुरनानै लोब लोब फैगासिनो दङ। बेखौनो आङो दिनैनि रायजो राजाफोरनि गेजेरावहाय दिनैनि मेलनि गेजेरजों आं बेखौ फोरमायथियो। आरो लोगोसे बिसिनि समाव मा दंमोन, सोरखौबा दं होनानै भट होनाय। जोंनि इउपिपिएलआथ' बेबायदि नङा। जायखि जेखि मावनानै जाया मानो गोसोबायदि मावनानै जानो हानाय जे अधिकारखौ होदों, बेनिफ्राय आरो साबसिन मा दंबायो? बेखौनो आङो सोंथि खालामहरगोन बिथांमोननाव। जेरैबायदि सिगांनि समाव 24 घन्टा रावबो बेरायनानै थानो हायामोन, साननि हरनि बेरायनो हायामोन, दखान बाजार थांनो हायामोन, स्कुल कलेज थांनायावबो बहुद खहामोन। कयेकजन मानसिफ्रा दिनै बेफोरबायदि जेंनानि सायावनो स्कुल गारनानै थानांदों। दिनै मानब गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननाय, गोबिन्द सारनि दैदेननाय, फेरेंगा सारनि दैदेननाय, लोगोसे MLA लरेन्स इस्लारि सारनि दैदेननायाव ओरैबायदि दिनै सान हर
गोसो बादि 24 घन्टा जेरावखि थाङा थां जेखि मावा मावनानै जा बेयाव जेबो बेले बेजे दिनैसिम गैया बेखौनो होननानै बुङा होमबा सान्थिया दा बिथांमोननि बा बे सान्थि गोसो बादि बेरायनो हानाय गोसो बादि थाबायनो हानाय गोसो बादि जेन'बा मावनानै जानो हानाय बेखौनो बिथांमोना मेगन सानानै हयथ' इउपिपिएल दोलोआ खामानिखौ मावाखै प्रमद बर'आ जेबो खामानि मावाखै होननानै बिथांमोना सोंखारिगासिनो दङ दिनै आं बेखौनो बुंबावगोन मानो होनना बुंबा 5 बोसोरानो दिनै कमप्लिट जायाखै मोनफ्रोमबो जायगायाव लामानिफ्राय लानानै गासिबो फायजोब लामा दालां गासिबो गोदान जागासिनो दङ बेखायनो बिथांमोनहा लामा मावाखै अबेबा खामानि स्किम मोनाखै अबेबा माबा मावाखै होननानै बुंनाया माने आं बेखौनो बुंहरगोन बिथांमोनखौ जे लामा गोदान बानायबाय थानाय बेजों गावस्रा गरमा गरमै थ्रोब हाब्रुनानै लामाया गोदान बानायनाय ना फुरानाखा बेखौ नुवालासिनो थाबथा जानाय हिसाबै हयथ' गोजामखौनो होननानै डिक्लेयार होदों खोमा आं बेखौनो मिथिगौ आरो आच्छा दिनै आङो सोनाब मालिगाव इउपिपिएल राजनिति हान्जानि गाहाय नेहाथारि जानानै जोंनि वेस्ट मालिगाव प्राइमारि इउपिपिएलनि मावख'आव प्रेस मिट लानायनि गुबै जाहोना बेनोदि थांनाय 5 तारिख फेब्रुवारि खालि जोंनि वेस्ट मालिगाव प्राइमारिनिफ्राय मानगोनां बनरगाव कन्स्टिटुएन्सिनि MCLA मानगोनां सार राजिब ब्रह्म बिथां सारनि न'आव थांनानै जइन जाहैनाय माखासे रिपर्टखौ जोङो ससियेल मिडियायाव नुनाय जादोंमोन आरो बे ससियेल मिडिया बायदियै 9 नं बनरगाव कन्स्टिटुएन्सिनि MCLA राजिब ब्रह्मआ जइन जाहैनाय बिथांमोनखौ बिपिएफ राजनिति हान्जानि बुंथिदों ससियेल मिडियायाव थिग बिब्दिनो जोंनि वेस्ट मालिगाव प्राइमारिनि मानगोनां बिपिएफ राजनिति हान्जानि गाहाय नेहाथारि आरो आफादगिरि बिथाङा थांनाय 8 तारिख फेब्रुवारि खालि बिथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों मानगोनां राजिब ब्रह्मनि न'आव जइन जाहैनाय बिथांमोनखौ दि इउपिपिएलनि राजनितिगिरिनि सापर्टार होननानै बिथांमोना बुंदोंमोन बे बाथ्राया गासैबो नंखाय मानो होनना बुङोब्ला बिनि फोरमानखौ मानगोनां MCLA सारानो बुंखादों दि बिपिएफ राजनिति हान्जानिफ्राय जइन जाफैदों दा मानगोनां जोंनि बिटिआरनि CM प्रमद बर' सारा इउपिपिएल आरो BJPजों मडेल मोनसे बिटिआर सिमां लानानै दिनै सरकार दाबोगासिनो दङ मोजां बोसोन लानानै आरो बिथांनि जे खुंथाय बे सासना 5 बोसोर जानायनि लामायावसै थेवब्लाबो बिनि गेजेराव दिनैसिमबो दाङाबाजि जायाखै मानगोनां CM प्रमद बर'आ दैदेननाय इउपिपिएल राजनिति हान्जानि मावनाय आरो बोसोन आरो बिनि कनसेप्टफोरखौ मोजां मोननानै बिपिएफ राजनिति हान्जानि गोबां कार्यकर्ता एबा दैदेनगिरिफ्रा सानफा एफा हा गिसिखानाय बायदि गुगाबोनायखौ जोङो नुनो मोनदों बिनिनो मोनसे जाहोन हिसाबै थांनाय 14 नं 14 दुवातनि सिङाव थानाय थाइखाजरायाव BTCनि आगोलनि एक्स डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिजों लोगोसे बिथांनि गासै दैदेनगिरिफ्रा जइन जाहैनायखौ जोङो नुनो मोनदों दा ओंखायनो जोङो बुंनाया बेनो दे मानगोनां बिटिआरनि CM प्रमद बर' सारा मेक इन बिटिआर होननाय कनसेप्टनि गेजेरजों दिनै हाबा मावगासिनो दङ दा आङो बेखौनो बुंनो लुबैदों दे जोंनि वेस्ट मालिगाव इउपिपिएल राजनिति हान्जानि जे मख'नाय जे जइन जानाय बिथांमोना जोंनि इउपिपिएल राजनिति हान्जानि दैदेनगिरि एबा मावथि बिपिएफ वेस्ट मालिगावनि माखासे बिपिएफनि सोद्रोमाफोर बिथांमोनहा जे जोंखौ इलिगेल हिसाबै इलेक्सन लाबोनानै जि जोंखौ बानसावदों बेखौ आङो खेंफोरथि होबाय दिनैहाय आङो बेखिनिजोंनो जोंनि वेस्ट मालिगावआवहाय जा होननांगौ जा बिथांमोननि सायावहाय बान बुंथेनांगौ बेखौ आं होनबाय
मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव काजिगावआव थानाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमियाव बर' बिजोंनि थाखाय गोदानै 2025-2026 इं मायथाइनि सोलोंथाइ बोसोरनि मुं थिसननाया जागायबाय। थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननाय जागोन। मुं थिसननाया 10 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन। रेबगान्थि आरो खाबुफोर थागोन जेरै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि खाबु, हस्टेलनि फरायसाफोरखौ थाखो फोरोंगिरियानो जोथोन लायो, गोहैलो फरायसाफोरखौ फोरोंगिरिफोरा उफ्रायै जोथोन लानाय जायो, HSLC आनजादाव 100% उथ्रिसारनाय, कम्पिउटार सोलोंथाइनि खाबु, इंराजि आरो हिन्दी राव रायनायनि खाबु, इलेक्टिभ साबजेक्ट जेरै एडभान्स मेथ्स, हिन्दी, हिस्ट्रि, जिअ'ग्राफि बेफोरबायदि बायदि खाबुफोरखौ मोननो हागोन। नोंथाङाबो गावनि गथ'खौ मुं थिसननोब्ला 9957951216 एबा 9613400625 एबा 8638520653 मबाइल नम्बराव थोंजों कल खालामनानै सुलाद लाहरनो हागोन। गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमिया पर्बतजरानि ITI साब डिभिजन अफिसनि सेरावनो दङ।